हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन एनएसपि स्कलारशिप 2024 आरो 25 जोंहा देग्लाय बोसोरनि एप्लाइ खालामनायनि सायाव जागोन भिडिअआ। जाय बिथांमोना दासिमबो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामाखै थाबैनो खालामना लादो। जोंहा लास्ट डेटआथ' साननैल'सो नालाय दिनै जोंहा 30 नभेम्बर जोंहा 14-15 साननैल'सो नालाय बे साननैनि गेजेरावनो नोंथांमोना जुदि खालामनो साननानै दंब्ला खालामना लादो थाबनो, जुदि खालामाखैब्ला खालामना लादो दै थाबनो, नङाबा जोंहा देग्लाय बोसोरनि एप्लाइ खालामनाया जोबसिगोन। जा लास्ट डेटखौथ' खेबसे बारायनो हाखाबाय नालाय जा दायो बारायनायनि चान्स गैला। नोंथांमोना जुदि दासिमबो खालामाखैबा खालामना लादो। आरो जाय बिथांमोना स्कलारशिपखौ एप्लाइ खालामखांबाय बिथांमोनाबो बे भिडिअखौ नायथारदे। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदोंबाल' स्कलारशिपखौ मोननाय नङा दे, खालामनानै दोनबाल' जाया, बिथांमोना माने माखासे चेक खालामना नायनांगौ जायो। जुदि माबा मोनसे जायोबा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननाय नङा दे। आं नोंथांमोननो खोन्थालांगोन माबायदि जानांगौ, माबायदि खालामनांगौ। जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा मा खालामनांगौ आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन। नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनाबो जानो हागौ दे। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायथारबानो जाबाय। जोंहा 2024 आरो 25 देग्लाय बोसोरनि एप्लाइ खालामनायखौ जोंहा फैगोन बोसोरावसो मोनगोन नालाय। जोंहा दिनैनि भिडिअआ एनएसपि स्कलारशिप एप्लाइ खालामनाय देग्लाय बोसोरनि सायावसो जागोन दे। आं सिगांनिखौ खोन्थायाखै, माने देग्लायनिखौ खोन्थादों। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनाव मोनसे गुरै खावलायहरनाय जायोदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान इम्परटेन्ट आपडेट्स भिडिअखौ मोनबाय थानो हायो। दानिया आं नोंथांमोननो देग्लाय बोसोरनि एप्लाइ खालामनायनि सायाव बुंग्रोनोसै। नोंथांमोना नायदो, नैयाव नायबानो जाबाय। नोंथांमोना अपेन टिल मासिम थागोन जोंहा नभेम्बरनि 15सिम। नोंथांमोना दासिमबो खालामाखैब्ला, जुदि साननैल'सो दे आखायाव, नोंथांमोना जुदि खालामाखैब्ला खालामनो सानदोंब्ला जुदि थाबैनो खालामदो। आरो नोंथांमोना खालामदोंब्लाबो जुदि सोरबा माने एप्लिकेसन फर्म अनलाइन मोननाय फर्मखौ दाबो कलेजाव जमा हैयाखैब्ला थाबैनो जमा हैबानो जाबाय दे। जोंहा भेरिफाइनि थाखाय हैनांगौ नालाय। आरो एप्लाइखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैबो खालामनो हागोन, मबाइलावनो खालामना लाबानो जाबाय। आं सिगांनि भिडिअआवनो होनानै दोनखादों। जोंहा लास्ट डेटआथ' 15 नभेम्बरावनो जाबाय, माने बिनिफ्राय आरो बारायनायनिबो चान्स गैला। जोंहा खेबसे बारायखाबाय नालाय, जोंहा 15 डेज बारायना होदोंमोन। जोंहा अक्ट'बरावनो नालाय सिगां लास्टआ, खिन्थु जोंहा 15 डेज बारायना होनानै जोंहा 15 नभेम्बरसिम जादोंमोन। जुदि खालामाखैब्ला थाबैनो खालामना लादो दे, नङाबा जोंहा देग्लाय बोसोरनि एप्लाइ खालामनाया जोंहा जोबसिगोन दे। जोंहा बर'फोरा एसटि केटेगरियाव गोलैयो नालाय, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेखायनो जोंहा एसटिनिया 15 नभेम्बराव लास्ट जोंहा एप्लाइ खालामनाया। जोंहा बेयाव नायबानो जाबाय नै अबिसिफोरना 30 नभेम्बरसिम दङ स्कलारशिपआ, बिथांमोना माने 30 नभेम्बरसिम थागोन। नाथाय जोंहा एसटिफोरनिया नाथाय बिराद थाब जोबो दे। जोंहा नायबानो जाबाय नै बिसिनि सिगां जोंना जोबगोन अनलाइन एप्लाइआ। नोंथांमोना जुदि दासिमबो खालामाखैब्ला जुदि थाबैनो खालामना लादो दे। दानिया इनकाम सार्टिफिकेटनि सायाव आं बुंग्रोनोसै। जोंहा एनएसपि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय बोसोरसेनि आय माने इनकाम सार्टिफिकेट नांगौ जायो, नङा होमबा? जोंहा बेयावहाय सानैसो आंनाव सोंहरदोंमोन, माने इनकाम सार्टिफिकेटआ गार्जेननि जाथारनांगौ नामा, गावनि होबा जागोन ना जाया? जोंहा गार्जेननि नांथारगौ। बेयावहाय जोंहा स्टुडेन्टफ्राथ' खामाया नालाय, बेखायनो जोंहा गार्जेनफोरनि नांथारगौ इनकाम सार्टिफिकेटआ। बिमानि नङाबा बिफानि, जुदि बिमा गैयाबा बिफानि, बिफा गैयाबा बिमानि, बेबायदि होबानो जाबाय इनकाम सार्टिफिकेटखौ। जोंहा आरो गावनि होदोंब्ला बेयो डिफेक्ट जाना फैयो दे। स्टुडेन्टआनो गावनि नामाव इनकाम सार्टिफिकेट बरहननानै माने आपल'ड होदोंमोनब्ला बेयो रिजेक्ट जागोन दे। जुदि रिजेक्ट जायोब्ला जोंहा बानायफिननोबो हायो दे, खाबु दङ, माने डेट होनानै दंखायो। आं बेखौ खोन्थालांगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। जोंहा इनकाम सार्टिफिकेटआ गार्जेननि जाथारनांगौ दे, बिमा बिफानि। आरो जोंहा 2.5 लाखनि बारनो मोननाय नङा दे। जुदि बेनि बारोब्ला नोंथांमोना स्कलारशिपखौ मोननो हानाय नङा। 2.5 लाखनि माने खम जायोब्ला नोंथांमोना स्कलारशिपखौ मोननो हागोन आरो एसटि स्कलारशिपखौ। दानिया जोंहा स्कलारशिपखौ मोननो थाखाय बेंकजों आधार कार्डजों लिंक थाथारनांगोन नामा? जोंहा दानिया बेंकजों आधार कार्डजों लिंक थाथारनांगौ दे। जोंहा जिखुनु सरकारनि स्किम बायदिसिना मोननो थाखाय जोंहा डिबिटिजोंसो सोना हरो नालाय, डाइरेक्ट नोंथांनि आधार नाम्बारखौ बुबानो माने आधार कार्डजों माबे बेंकआ लिंक दङ बेयावनो सोना हरो आरोना सरकारा। बेखायनो बयबो देग्लाय एप्लाइ खालामनाय स्कलारशिपखौ जोंहा खालमासि मोनगोन नालाय, बेखायनो स्कलारशिपखौ मोननो थाखाय आधार कार्ड लिंक थाथारनांगौ। बेखायनो नोंथांमोना दासिमबो आधार कार्ड लिंक खालामाखैब्ला जुदि खालामना लाबानो जाबाय थाबैनो। जोंहा स्कलारशिपखौ मोननो थाखाय आधार कार्डआ लिंक थाथारनांगौ दे, बे मास्ट बि थाथारनांगौ। नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। आरो 18 आन्डारनिया हागोन ना हाया होनना सोंहरदोंमोन आंनाव, माने 18 आन्डारनियाबो हागोन दे। जोंहा 18 बोसोरनि खमब्लाबो हागोन। मानोना जाय बिथांमोना दायो जाय बेंकआव एकाउन्ट खुलिखादों बेयाव लिंक जानानै गैयाब्ला नोंथांमोना गोदान बेंक एकाउन्ट खुलिबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना डाइरेक्ट माने आधार कार्डजों बेंकजों लिंक जाखागोन। जोंहा दायो माने गोदान बेंक एकाउन्ट खुलिबानो डाइरेक्ट आधार कार्ड लिंक जाखायो नालाय, नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय। जोंहा स्कलारशिपआ रिनिउवेल आरो फ्रेस मोननै थायो, नङा होमबा? हमनानै लाबाय बिथाङा हमना ला फार्स्ट सेमिस्टाराव फ्रेस खालामबाय आरो बिथाङा थार्ड सेमावहाय दायो रिनिउवेल खालामगोन। जुदि बिथाङा थार्ड सेमावहाय रिनिउवेलनि एलिजिबोल जायाखैब्ला, रिनिउवेल एप्लाइ खालामनायनि अपसन फैयाखैब्ला बिथाङा माने फ्रेसबो खालामनो हायो दे। नोंथांमोना माने फ्रेस खालामनानै होदोंब्लाथ' थिगानो। जुदि दासिमबो खालामाखै, माने रिनिउवेलनि अपसन फैयाब्ला खालामजागोन ना जाया बेबायदि साननानै दंब्ला थाबैनो खालामना लादो दे। नोंथांमोना खालामबानो जाबाय। आरो सानैसो आंनाव कमेन्टआव कुइसन खालामहरदोंमोन, जोंहा रिनिउवेलनि इनकाम एमाउन्टखौ जोंहा इडिट खालामनायनि अपसन गैया होनना सोंहरदोंमोन ना। माने जोंहा रिनिउवेल माने थांनाय बोसोराव
फ्रेस खालामदोंमोनब्ला देग्लाय जोंहा रिनिउल खालामनो हायो नालाय। हमनानै लाबाय आं थांनाय बोसोराव फार्स्ट सेमिस्टारमोन, बेयावहाय आं फ्रेस स्कलारशिप एप्लाइ खालामदोंमोन NSP-खौ। आरो दायो हमना ला देग्लाय आङो थार्ड सेमिस्टार मोनबाय, बेयावहाय आंना हमना ला थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनायासो नुजाफैयो नालाय इनकाम एमाउन्टहाय। थांनाय बोसोराव हमना ला 70,000 होदोंमोन, देग्लायबो आंना बे 70,000आनो ओंखारफैदों। माने आपल'ड खालामनाया हमना ला आं इनकामखौ 80,000 होबाय आरो जोंहा फर्मावहाय मा गखो जोंहा सिगांनि 70,000आनो ओंखारो। बेबायदिबा जोंहा माबा प्रब्लेम जागोन नामा बेखौ सोंहरदोंमोन। जोंहा इनकाम एमाउन्टखौ इडिट खालामनायनि जेबो अपसन गैया दे। नोंथांमोना थांनाय बोसोराव जि होदोंमोन बेनो नैबे एप्लाइ खालामनायनि एप्लिकेसन फर्माव ओंखारफैयो दे। अब्लाबो जोंहा माने थांनाय बोसोराव 70,000 होदोंमोन नालाय, देग्लाय एसे बारा होबानो जाबाय। आरो एखेब्लाबो जेबो नङा, बिनि खम जानो मोना दे। हमना ला थांनाय बोसोराव आं 70,000 होदोंमोन नालाय, देग्लाय आङो 70,000खौनो होबा होजागोन, खिन्थु बिनि खमबा जानाय नङा, बिनि बारा होबानो जाबाय इनकाम एमाउन्टखौ। जोंहा बेखौ इडिट खालामनो हाखाया नालाय, बेबायदिनो थाब्लाबो जेबो नङा। थांनाय बोसोराव एप्लाइ खालामखांनाया देग्लाय गोदान खालामफिननांगोन नामा होनना सोंदोंमोन। थांनाय बोसोराव खालामनाया देग्लाय खालामनांगोन, जुदि नोंथाङा फरायगासिनो दंब्ला खालामनांगोन। नोंथाङा फरायनानै दायो एडमिसन लादोंब्ला बेयाव खालामनांगोन। नोंथाङा फ्रेस खालामनांगोन, रिनिउल खालामनांगोन। रिनिउलनि अपसन फैदोंबा रिनिउल खालामनांगोन आरोना नोंथाङा। आरो माखासे मिस्टेक थायो दे, सासे स्टुडेन्टआ हमना ला आधार कार्डनि डेट अफ बार्थजों, हमना ला नाम स्पेलिंजों, आरो फरायनायनि डकुमेन्टस, मेट्रिकनि मार्कशिट, बिदिनो बायदिसिना डकुमेन्टसजों माने मिलायलायनो नागिरा दे। डकुमेन्टसफोरनि नाम स्पेलिं आरो डेट अफ बार्थ, टाइटेल माखासेफोरा मिलायनो नागिरा दे। बेबायदिबा जोंहा प्रब्लेम जायो दे। बेखायनो नोंथांमोना गासिबावबो माने सेम खालामना लाबानो जाबाय दे। जोंहा गासिबावबो सेम जानांगोन, नङाबा जोंहा स्कलारशिपखौ मोननो थाखाय प्रब्लेम जायो दे, रेजेक्ट जायो। माबा मोनसे मिस्टेक जायोबा जोंहा रेजेक्ट खालामखायो नालाय। बेखायनो नोंथांमोना गासिबो डकुमेन्टसखौनो थिक खालामना लाखाबानो जाबाय, जोंहा उनाव प्रब्लेम जायो नालाय। बेखायनो नोंथांमोना गासिबावबो माने स्पेलिंफोरखौ माने डेट अफ बार्थफोरखौ सेम खालामना लाबानो जाबाय। जोंहा देग्लाय एप्लाइ खालामनाय एप्लिकेसन आइडि मोनो नालाय, एप्लिकेसन फर्मावहाय जोंहा एप्लिकेसन आइडि थायो, बेखौ जोंहा मोजाङै सेभ खालामना दोनबानो जाबाय। जोंहा फैगौ बोसोरावहाय स्कलारशिपखौ चेक खालामनो थाखाय, माने स्कलारशिपनि एमाउन्टखौ चेक खालामनो थाखाय नांगौ जायो, बेखायनो मोजाङै दोनना लाबानो जाबाय। जोंहा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय OTR नाम्बार आरो पासवर्ड थायो, नङा होमबा? OTR नाम्बार आरो पासवर्डजों जोंहा लगइन खालामनासो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो नालाय। जोंहा बिदिनो फैगोन बोसोरावबो बे OTR नाम्बारजोंनो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन दे। बेखायनो मोजाङै दोनना लाबानो जाबाय। आरो पासवर्डफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय, लगइन खालामना, जाहाथे नोंथांमोना चेक खालामनानै नायबाय थानो हायो। दानिया जोंहा हमना ला नोंथांमोनाथ' स्कलारशिपखौ एप्लाइ खालामबाय नालाय, जुदि अनलाइन एप्लाइ खालामनाय फर्मखौ नोंथांमोना दासिमबो कलेजाव हैयाखैब्ला, अनलाइनखौल' माने खालामना दोनदोंब्ला, नोंथांमोना स्कलारशिपनि फर्मखौ जुदि कलेजाव हैयाखैब्ला थाबैनो हैदो दे। जोंहा लास्ट डेटआथ' जाखाबाय नालाय, नोंथांमोना नै लास्ट डेटआथ' साननैल'सै आखायाव। जोंहा इनस्टिटिउट भेरिफिकेसननि थाखाय जोंहा कलेजाव भेरिफाइ खालामो नालाय, बेखायनो नोंथांमोना हैबानो जाबाय, नांगौ जायो बेखौ। आरो नोंथांना देग्लाय बोसोरनिया इनस्टिटिउट भेरिफाइ जागोन ना जायाखै, जुदि जाबायब्ला आंनो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। जोंहा स्कलारशिपखौ मोननो थाखाय स्टेप बाय स्टेप भेरिफाइ जालांनांगौ नालाय। जोंहा फार्स्टआवनो इनस्टिटिउट लेभेलावहाय भेरिफाइ जाग्रोयो नालाय। आरो जाय बिथांमोना दासिमबो इनस्टिटिउट भेरिफिकेसननि मेसेजआ फैयाखैब्ला मा खालामनांगोन, आं बेखौबो खोन्थालांगासिनो, नोंथांमोना नायबानो जाबाय। जोंहा डेट होनाय दंखायो नालाय, दायो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ मालामोन, जोंहा नै जोंहा स्कलारशिपआ माब्ला जोबगोन नायबानो जाबाय। नै नभेम्बरनि 15 थारिखआव जोंहा जोबगोन। जोंहा हमना ला एप्लाइ खालामनायाथ' जोबगोन, हमना ला नोंथांमोना सोरबा अनलाइन एप्लाइ खालामनायखौ हैबाय एप्लिकेसन फर्मखौ, जुदि भेरिफाइ जायाखैब्ला जोंहा जेबो नङा दे। जोंहा भेरिफिकेसननि डेट होनाय दंखायो नालाय, जोंहा सारमोना भेरिफाइखौ लासै लासै खालामनो हागोन। जोंहा मोनसे कलेजावहाय स्कलारशिप खालामनाया गोबां जाबखो जानानै थायो नालाय फर्मा, बिथांमोना फारि फारि नायनानै नोंथांमोननो भेरिफाइ खालामना हरगोन। जोंहा नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय, नै इनस्टिटिउट भेरिफिकेसननि लास्ट डेटआ माब्ला। जोंहा बियो नैबे नभेम्बर मासनि लास्टसिम दे, जोंहा नभेम्बरनि 30सिम दङ जोंहा बे भेरिफिकेसना। जुदि नोंथांमोना दासिमबो भेरिफिकेसन जायाखैब्ला, माने भेरिफाइ जायाखैब्ला इनस्टिटिउट लेभेलावहाय, माने इनस्टिटिउट लेभेलावहाय भेरिफाइ जायाखैब्ला दासिमबो, नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया दे। जोंहा जागोन, सिन्था खालामनाङा नोंथांमोना। जोंहा दायो आखायावहाय 16-17 डेज दंबावो हमना ला। जोंहा बेनि गेजेराव जोंहा बयनाबो भेरिफाइ जाजोबगोन दे। जुदि सोरनाबा डिफेक्टिभबो फैदो, माने जोंहा रेजेक्ट जानानैबो फैयो, माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला स्कलारशिप एप्लाइ खालामनाय, अनलाइन खालामनायाव माबा मोनसे गरबर जादोंब्ला, नोंथांनि एप्लाइ खालामनायावहाय माबा मोनसे गरबर जादोंबा जोंहा डिफेक्टिभ फैयो दे। माने नोंथांमोना अनलाइन खालामफिननांगोन दे। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। जुदि माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंबा नोंथाङा माने कलेजनिफ्राय डिफेक्टिभ हरगोन दे। जुदि डिफेक्टिभ जायोबा नोंथांमोना अनलाइनखौ खालामफिननांगोन। जोंहा बिनि लास्ट डेटआबो जोंहा नभेम्बरनि 30सिम। आरो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। जोंहा स्टेप बाय स्टेप जोंहा भेरिफिकेसन जायो नालाय। फार्स्टआवनो जोंहा इनस्टिटिउट लेभेलाव भेरिफाइ जायो, बिनि उनावहाय जोंहा स्टेट नडाल अफिसारनाव थाङो दे। बिनि उनावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय, नै स्टेट नडाल अफिसारा माने भेरिफाइ खालामना हरो दे, नायबानो जाबाय नोंथांमोना। बिनि लास्ट डेटआ जोंहा डिसेम्बरनि 31आव दे। जोंहा बेयो स्टेप बाय स्टेप भेरिफाइ जालांगोन। दायो जोंहा इनस्टिटिउट लेभेलावहाय बे नभेम्बर मासनि गेजेराव जोंहा भेरिफाइ जानांगौ आरोना। बे लास्ट डेटआ जोंहा नै नायबानो जाबाय नोंथांमोना 30 नभेम्बर। बेनि गेजेराव जोंहा बयनाबो भेरिफाइ जाजोबनांगौ। जुदि भेरिफाइ जायाबा नोंथांमोना कलेजाव रायज्लायनानै खालामनांगोन दे। जुदि भेरिफाइ जायाबा नोंथाङा स्कलारशिपखौ मोननो हानाय नङा। आरो सोरनाबाथ' दायो स्टेट लेभेलनियाबो माने भेरिफाइ जाबाय, बांसिनानो जायाखै, साफा सानैना जाबाय। जुदि जाबायब्लाथ' जाबायसै। जुदि सोरनाबा स्टेट लेभेलावबो
डिफेक्टिभ हरो दे माने इनकाम सार्टिफिकेटआ सोरनाबा गावनि स्टुडेन्टनिसो होदोंब्ला माने रिजेक्ट हरदों दाखालि आं नोंथांमोननो भिडिअ होखादोंमोन नालाय जोंहा नडाल अफिसाराबो माने रिजेक्ट खालामना हरो दे दाखालि जोंहा जायफोरा माने गाव स्टुडेन्टनिसो होदोंमोन इनकाम सार्टिफिकेटखौ बिथांमोना रिजेक्ट जागोन दे दाखालि आं नोंथांमोननो भिडिअ होखादोंमोन जोंहा रिजेक्ट जानायखौ माबायदि खालामफिनो नोंथांमोना थांना नायबानो जाबाय जुदि बेबायदि रिजेक्ट जादोंब्ला जोंहा स्टेट लेभेलनि भेरिफिकेसना जोंहा 31 डिसेम्बरनि गेजेरावहाय जाजोबगोन दे नोंथांमोना सिन्था खालामनाङा स्टेप बाय स्टेप जाजोबगोन